जाय फोथायारिफोरा टिभि आरो मबाइलफोराव रादाबफोर नायबाय थायो जे बिथांमोना मोनथिगौ नैबे 2024 नि डिसेम्बरा हाबनाय लोगो लोगोनो मोनसे रादाबा भाइराल जानानै दङ। बे भाइराल रादाबानो जाहैबाय ख्रिस्टियानफोरा नंखायै हिन्दुफोरखौ नारसोमनानै ख्रिस्टियान खालामगासिनो दङ होननाय मोनसे रादाबखौ जोङो गले गले नुनो मोनगासिनो दङ। आसामाव थानाय जेसेबां निउस चेनेलफोर दङ, जि निउस चेनेलफोरा टिभिनि गेजेरजों खामानि मावो, मोनफ्रोमबो निउस चेनेलफोरा बे बिसयाव खोथा बुंबाय आरो बे बिसयाव रादाबखौ लानानै फैबाय आरो बिथांमोना गाव गावनि चेनेलाव हागौमानि जाबायदि बाथ्राफोरखौ बाहायोब्ला, सोदोबफोरखौ बुङोब्ला मानसिफोरा नायथावना जागोन बेबायदि सोदोबफोरखौ बाहायनानै बिथांमोना गावनि चेनेलाव रादाबखौ दिन्थिबाय। बिथांमोननि बुंनाय सोदोबफोरखौ नोंथांमोननो एसे गोसोखांहोफिननो हास्थायदों। बेनो जाहैबाय बिथांमोना बुंदों जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि एजेन्टआ माखासे भिलखि दिन्थिनानै खामानि मावो। एजेन्टनि गेजेरजों ख्रिस्टियानफोरा सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगासिनो दङ। ख्रिस्टियानफोरनि खामानि मावनायफोरखौ एजेन्ट सोदोब बाहायदों, एजेन्टजों रुजुदों। ख्रिस्टियानफोरा हिन्दुफोरखौ धुमकि होनानै ख्रिस्टियान खालामदों। ख्रिस्टियानफोरा गैजा रोङैफोरनो, गैयै मानसिफोरनो धोन दौलत होनानै ख्रिस्टियान खालामदों। ख्रिस्टियानफोरा हिन्दुफोरखौ बुथारनायनि धुमकि होनानै ख्रिस्टियान खालामदों। बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोमोनांथाव सोदोबफोर, खोनासंनायाव मोजां जाथावना सोदोबफोरखौ बिसोरो बुंनानै एन्टारटेनमेन्ट खालामबाय गाव गावनि चेनेलाव आरो ख्रिस्टियानफोरखौ गोबां ठाट्टा होबाय। नाथाय ख्रिस्टियान नङै सुबुंफोरा बेखौ खोनासंनानै हयथ' गोबाङा मोजां मोनदों, गोबाङा गाहाम मोनगोन। नाथाय मोनसे मोजां रादाब अनजाग्रा प्रियफोर, जि टिभि चेनेल, जि निउस चेनेलफोर दङ, बै निउस चेनेलफोरा ख्रिस्टियानफोरनि उल्थायै एबा ख्रिस्टियाननि बिरुथियै जुदियो गोबां बाथ्राफोर बुंदोंब्लाबो, बिथांमोननि बे बाथ्रा, नंखाय बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंब्लाबो जोंहा मोनसे मोजां खामानि जादों अनजाग्रा प्रियफोर। बे मोजां खामानिया मा जादों मोनथिगौना? बेनो जाहैबाय गाहाम रादाबनि फोसावनाय जादों। इयेस अनजाग्रा प्रियफोर, दिनै मेडियाया ओरैबायदि बुंगासिनो दङ, निउस चेनेलफोरा ओरै बुंगासिनो दङ जे 1900 जिथु 1901 दङमोन, 1901 आसामाव बेबायदि ख्रिस्टियान मानसिफोर गैयामोन, अरुणाचलाव गैयामोन, नागालेण्डआव गैयामोन, मेघालयआव गैयामोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ। नाथाय दायो मेघालया 80%, 90% जाबाय, मिज'रामा 90% जाबाय, अरुणाचला 80%, 70% जाबाय, नागालेण्डआ 100% जाबाय। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फोसावदों आरो आसामावबो बेबायदिनो गोबां पार्सेन्ट जाबाय। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना रेकर्ड होबाय थादों आरो बेनि गेजेरजों जोंनि जिसु ख्रिस्ट'नि रायजो बांनाय, जिसु ख्रिस्ट'नि सुबुं बांनाय, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा बांनायनि मोनसे गाहाम रादाबखौ होगासिनो दङ। आरो जुदियो जिसु ख्रिस्ट'नि गोबां गाज्रिफोरखौ बुंदों, ख्रिस्टियाननि गोबां गाज्रिखौ बुंदोंब्लाबो बेयावबो जिसु ख्रिस्ट'आ बै मेडियाखौ बाहायदों। जोंनि आसामाव गोबां गियानि गुनि सुबुंफोर दङ, हमदांनो हाग्रा बाथ्राफोरखौ मोनथिनो हाग्रा गोबां सुबुंफोर दङ। बिथांमोना हमदांनो हादों जे निउस चेनेलनि सुबुंफोरा नंखाय बाथ्राखौ बुंदों। बे बाथ्राखौ हमदांनो हादों मानोना रावबो सुबुंखौ फैसा होनानै इसोरनियाव लानानै फैनो हाया, धोरोम सोलायहोनो हाया। बे बाथ्राखौ मोनथिगौ। मानोना जायफोरा बुंदों, जायफोरा बुंगासिनो दङ, बैसोर बुंग्रा सुबुंखौनो जुदि सोरबा फैसा होनानै बुङोब्ला नों ख्रिस्टियान जादों होननानै, बैसोर जानाय नङा। मानोना बिसोर साननायनि गेजेरजों बिसोर मोनदांखादों जे रावखौबो बेबायदि खालामनो हाया। नाथाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ, बिथांमोना एक्सपिरियेन्स मोनदों, जिसु ख्रिस्ट'नि अननाय, जिसु ख्रिस्ट'नि दयाखौ मोननो हादों। दा बेयावखायसो बैसोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोरा मोनदांथिनो हादों दि जे ख्रिस्टियानफोरा बेबायदि खामानिखौ मावाखै होननानै। थ' बिनि गेजेरजों गाहाम रादाबा फोसावजादों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेबायदि मेडियानि गेजेरजों खामानिखौ मावदों, जिखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नुबाय जे जोंनि CM दङ, जि सार बिथां हेमन्त बिश्व शर्मा सार, बिथाङाबो माखासे स्टेटमेन्टफोरखौ होदों। दा बे स्टेटमेन्टफोरखौ नोंथांमोना दिन्थिना होनो नागिरदों, जायखौ नोंथांमोना नायनो होननानै भिडिअखौ क्लिक खालामदोंमोन। दा बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरबाय। हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा मा बुंदों, जों ख्रिस्टियानफोरनि बिसय मा बुंदों, बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। बिनि उनाव जोबनायाव आङो फंनैसो बुंनानै फोजोबहैगोन। प्रत्येकটো সম্প্ৰদায় বা জনগোষ্ঠীয়ে নিজক এই ধৰণৰ শক্তিৰ পৰা বচাই ৰাখিব খুজিছে। কোনোবাই মনেদি খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্ম লয়, তাত কোনো আপত্তি নাই। কোনোবাই মনেদি হিন্দু ধৰ্ম লয়, তাত কোনো আপত্তি নাই। কোনোবাই মনেদি মুছলমান ধৰ্ম লয়, তাত কোনো আপত্তি নাই। কিন্তু বেমাৰ ভাল কৰি দিম, এইটো কৰিলে বেমাৰ ভাল হৈ যায়, এইবিলাক যি অপপ্ৰচাৰৰ জৰিয়তে দুখীয়া মানুহক কনভাৰ্ট কৰা হয়, সেইটো ভুল কথা আৰু সেইটোৰ পৰা আঁতৰি থাকিব লাগে। কিন্তু যদি কোনোবাই মনে প্ৰাণে বাইবেলক ভাল পাই খ্ৰীষ্টিয়ান হৈছে, আমাৰতো ক'বলগীয়া নাই।
কিন্তু যদি আপুনি গৈ পেলাই পেৰাচিটামল থাকেই পানীটোত, সেইটো পানীকে পেৰাচিটামল মিক্স কৰি পানীটো খুৱাই দি কয় যে মোৰ বেমাৰটো ভাল হৈ গ'ল, সেনেকুৱা কৰিলেতো ভাল নহয় ন। যদি আপুনি গৈ পেলাই পেৰাচিটামল থাকেই পানীটোত, সেইটো পানীকে পেৰাচিটামল মিক্স কৰি পানীটো খুৱাই দি কয় যে মোৰ বেমাৰটো ভাল হৈ গ'ল, সেনেকুৱা কৰিলেতো ভাল নহয় ন। জনগোষ্ঠীৰ ৰাইজে ইয়াৰ ওপৰত বিচাৰ বিবেচনা কৰক। আমি ৰাজনীতি কৰা মানুহবিলাক ইয়াৰ পৰা দূৰত থাকোঁ। পিছত ৰাইজে যদি কিবা আমাৰ পৰা বিচাৰে দেখা যাব। বৰ্তমান এইটো জনগোষ্ঠীৰ ভিতৰৰ সমস্যা, আমি তাত মাত মাতিব খোজা নাই। हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा आयेननि बायदि गासैबो बाथ्राफोरखौ बुंबाय, नाथाय जोबनायाव फंसे बाथ्राखौ बिथाङा बुंदेरबाय, बे जाहैबाय सोरबा जुदि दै लोंहोनानै बेराम गादोंब्ला बेयाव पेरासिटामला अलरेडि दंखायो, बेयावखायनो बे बेरामा गादों आरो बेखौ खालामदोंब्ला सोरबा जुदि खालामदोंब्ला बे गोरोन्थि जादों। बेखौ दिन्थिनानै, नंखायखौ दिन्थिनानै जुदि धोरोम सोलायहोदोंब्ला बे गोरोन्थि जादों। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। मानगोनां सारनि बुंनाय बाथ्राया सैथो बाथ्रा जे जुदि सोरबा बेक्तिया दैयाव आवगायावनो पेरासिटामल लगायनानै जुदि सोरखौबा लोंहोदोंब्ला, बेनिफ्राय आर'ज खालामदोंब्ला बेयो नंखाय जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों बेखिनियावनो रोखा जानो नांगोन, जों मोनथिनांगोन जोंबो बेबायदि खामानिखौ मावनो मोननाय नङा। इएस, सोरबा जुदि मुलि जाहोदोंब्ला बेखौ थोंजोङैनो जों बुंनांगोन मुलि जादों, मुलि जादो एबा मुलि जानानै जों आर'ज खालामगोन, बे आलादा बाथ्रा जागोन। नाथाय दैयाव सिरि सिरि पेरासिटामल जुदि लगायनानै सोरखौबा लोंहोनानै बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'नि बोलोनि गेजेरजों जादों होननानै बुङोब्ला बे नंखाय जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों बे बाथ्राखौ रोखायै मोनथिगौ। सोरबा पास्टरा जुदि आर'ज खालामोब्ला जोङो गोथार दैखौ खालामो एबा बै दैखरनिफ्राय गोग्गो दैखौ लानानै जों आर'ज खालामो, बबेबा दैहुनिफ्राय दै लानानै जोङो आर'ज खालामो। बेयाव जेबो पेरासिटामल एबा पेरासिटामलनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि मुलिफोर थाया। सोरबा मिसनारिया जुदि बेबायदि खालामदोंबा बे नंखाय जागोन। सोरबा पास्टरा जुदि बेबायदि खालामदोंब्ला नंखाय जागोन, जेरावहाय दैयाव सिरि सिरि पेरासिटामल लगायदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राया सारनिसो बाथ्रा, बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारनि बाथ्रा, बिथांनि बियो अपिनियन। हयथ' बिथाङा बे बाथ्राखौ नुवाखै, जेरावबो नुवाखैबो, नाथाय बिथाङा बिथांनि गोसोनि बाथ्राखौ बुंदों जे बेबायदि जानो हागौ एबा बेबायदि जायो, बेबायदि खालामदों, बेयावखायसो हामदों। बिथाङाबो मोनथिगौ जे बिथांनि खोमायावबो हाबदों जे ख्रिस्टियानफोरनि आर'ज खालामनायनि गेजेरजों, दै लोंहोनायनि गेजेरजों बेरामा हामो। बे बाथ्राखौ बिथाङाबो खोनादों। बेयावखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जे दैयाव हयथ' पेरासिटामला थाखायो, बेयावखायनो बेरामा हामदों एबा हामो होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों बयबो बे बाथ्राखौ रोखाखा जे जों जेब्ला आर'ज खालामो, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि आर'जखौ खोनासङो आरो जिसु ख्रिस्ट'नि इस्सा बायदि, हास्थायनाय बायदि बिथाङा सोरखौ फोसाबनांगौ, सोरखौ बेरामनिफ्राय बोखांनांगौ, बे गासैखौबो बियो गावनि इस्सा बायदि, गावनि हास्थायनाय बायदि मावो। जों आर'ज खालामब्लानो जेन गासै सुबुंनि बेरामफोरा गागोन बेबो नङा। जोङो बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ। जोंनि मोदोमाव बेराम आजारफोर थागोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि इस्सा बायदि सोमोनांथाव खामानिफोरखौ दिन्थिनो थाखाय सोरनिबा बेरामफोरनि गेजेरजों सोमोनांथाव खामानिखौ दिन्थियो आरो बेबायदिनो बियो सोमोनांथावखौ मावो। दा दिनै जिसु ख्रिस्ट'नि गोथार जिउआ आसामाव खामानि मावगासिनो दङ। खामानि मावनायखौ जोङो गोबां समाव जोङो नायनो नागिरो, जोङो मेगनजों नायनो नागिरो, बहा खामानि जादों, जिसु ख्रिस्ट'नि खामानिया बहा जादों, जोंनि दान होनायफोरा बहा थांदों, गोबां रोखोमनि सोंलुफोर खालामो, नङा होमब्ला? नुदोंना दायो आसामाव खामानि जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर। बेयावखायनो दिनै गोबां मेडियाफोरा थांनानै नायगिरहैदों, ख्रिस्टियाननि उल्थायै बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों। नाथाय बिनि गेजेरजों जोङो मोन्थिदों जे आसामाव खामानि जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर। दा बेयावहाय जोंबो बोलोगोरा जानांगौ, आर'ज खालामनायाव बोलोगोरा जानांगौ। जायफोरा खामानि मावगासिनो दङ, जाय पास्टरफोरा खामानि मावगासिनो दङ, जाय मिसनारिफोरा खामानि मावगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय जों प्रार्थना खालामनांगौ, आर'ज खालामनांगौ जेन इसोरनि आत्माया आसामाव आरोबाव खामानि मावथों। इसोरनि आत्माया खामानि मावनायखायनो गोबां जायगायाव मण्डलिया गायसनजादों, गोबां जायगायाव बेरामफोरा सोखाजादों आरो बेरामफोरा सोखाजानायखायनो बैसोर सुबुंफोरा एक्सपिरियेन्स मोनदों, इएस जिसु ख्रिस्ट'आ इसोर, बेयावखायनो बैसोरो नाजावदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै मेडियाफोरा गोबां रोखोमनि गाज्रि सोदोब बाहायदोंब्लाबो बे सोदोबफोरनि गेजेरजोंबो इसोरा खामानि मावगोन आरो आसामाव
फैबाय थानाय समाव आरोबाव गेदेर खामानि मावगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमबो सांग्रां जाना थानि, आर'जआव जों सांग्रां जानि। नोंथांनि आर'ज खालामनाया आसामनि थाखाय बेसेबा गोबाव समनिफ्राय नोंथाङा आर'ज खालामबाय थादों, फिथाइ थायगासिनो दङ। आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ। नोंथांनि आर'ज खालामनाय, नोंथांनि दान होनाया ओरैनो थाङाखै, जों बिनि गेजेरजों जोङो मोनथिनो हादों। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बोसोन, इसोरनि बेबायदि रादाबफोरखौ लानानै फैबाय थागोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला, साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो, आरो लोगोसे मोनसे लाइक होदो, आरो लोगोसेनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला बयहाबो सुख सान्ति जाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।